जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै गाहाम हामलायनायखौ जासिबाय। मोनसे गोजोनथाव गोजोननाय खौरां दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिडिल जनाय दखरानि बानजायनायाव खुंगा 13 बोसोर बैसोनि सिङाव थानाय फरायसाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव आंखौ आलासि महरै हांख्रायनानै लाबोनायनि थाखाय आङो गिबियावनो मिडिल जनाय दुलाराय बर' फरायसानिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय। बे समाव आं बेखौनो खावलायनो सानो आरो बुंनो सानोदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि थांखि आरो नोजोर बेखौ नोजोर बोनानै जोङो मोनसे गेरेमसा बर' माहारि दानाय बेखौ नोजोर बोनानै जोङो दानि उन्दै 13 बोसोर आरो 17 बोसोरनि सिङाव थानाय फरायसाफोरनो जोङो बिदिनो फरायसा गथ'फोरनो जोङो जोलुर बादायलायनाय जों केम्प बानायबोबाय थादों। जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव मोनद' दखरा दं। मोनद' दखरायावबो जोङो बिदिनो 13 बोसोरनि सिङाव थानाय गथ'फोरनि जोलुर बादायलायनाय आरो 17 बोसोरनि सिङाव थानाय गथ'फोरनो जोङो जोलुर बादायलायनाय बा जोलुर केम्प जों बानायबोबाय थादों। मानो होनबा जोंनि थांखिया बेनो, जों मोनसे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जों बेजोंबो लाइफ केरियारबो खालामनो हायो आरो जोंनि गथ'फोरा दानि जि थासारि जोंनि थासारिफ्रा मोजां नङा। माखासे गथ'फ्रा फरायसालि बन्द होननानै माखासे फेग्रा मुवा आरो ड्राग्स जानाय, गाज्रि बिरि सोबनाय, गाज्रि आखुफ्राव जोङो बांसिन मुखुब जानानै थायो। बेखौ नोजोर बोनानै जाहाथे जोङो मोनसे गोग्गो देहा थासारि जों बाहायनो हायो, बेखौ नोजोर बोनानै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै धेमाजि जिल्लानि सिङाव जों देग्लाय धेमाजि जिल्लानि सिङाव जोंबो मोनद' दखरानि सिङाव जोङो बिदिनो फुटबल जोनाय जोङो केम्प पार्टिबोदों। दा बे हिसाबै जोङो मोजां मोनदों दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिडिल जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै मोनसे बादायलायनाय होनानै 5थि जाबाय। बे 5थिनि दिनै जोबथा बादायलायनाय, बेयाव आं दान्दिसे नुजाफैनानै रायजोफोरजों मोगा मोगि जानानै आं मोजां मोनदों आरो फंनैसो बिबुंथि लाखिनो होनायनि थाखाय आं मोजां मोनबाय। मानो होनोब्ला जोंनि समाजा बिदियै जोङो जानाय लोंनायफोरजों थांबाय थायोब्ला जोङो मोनसे बेंगुरा जाथि जागोन। बेनिफ्राय सांग्रां जानो थाखाय आं खावलायनो मोननानै मोजां मोनदों आरो जोङो मोनसे गोग्गो देहायारि समाज दानाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां बे बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा बर' माहारि दानाय बे सिमांखौ मोगथाङाव महर होनोब्ला जों बिथां रायजोफोरनिफ्रायबो जों मदद नांगोन आरो गासैनिबो जों मदद लानानै जोङो होमबासो जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ जों जाफुंसार होनो हागोन। आरो जोङो फैबाय थानाय समावबो बेफोरबायदि हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन। जों साननैसोनि उनाव जोङो फरायसुलिफोरनो जों मोसानाय, मेथाइ खननायबो जों केम्प बानायनायनि सिन्था खालामदों। जुदि हायोब्ला जोङो बेखौ बानायनाय जागोन। दा गोलोम बोथोरखिनियाव जोङो गोलोम बोथोरनि जि बन्द' सामार भेकेसन, बाव जों फरायसाफोरखौ नैबे केम्पखौ गिबियावनो होग्रोनाय जादों। उन बोथोरखौ जों नायनानै जों माखासे हाबाफारिखौ लालांबाय थानाय जासिगोन। गोजोन्थों।